खुलुमबाय बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव दायो नै आंजों लोगोआव दङ लंकेश्वर आयं बिथां दा माने नोंथांमोनाथ' बयबोआनो सिनायखागौ बिथांखौ गोबां सिनेमा बा फिल्मफोराव एक्टिं खालामबोबाय थानाय दाब दाब जायगायाव मुंदांखा मोनबोनाय बिथां लंकेश्वर बसुमतारी लंकेश्वर बसुमतारी आयं दा आयंखौ आं मोननैसो खोथा सोंगोन बे खोथायानो जाहैबाय दा आंखौ माने बे दिनैनि बे जिथु शुटिं लादों बे फिल्मनि मुङा मा आरो बेयाव शुटिंखौ खालामनानै बोरै मोनदों आरो बे सावथुना बोरै जागोन नोंथांनि बायदिब्ला बेखौ फंनैसो खोन्थाना होजागोन नामा? गिबियाव खुलुमबाय इउटुब चेनेल बिथांनिसिम आं गिबियाव मान बावबाय। दिनै लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय बोगोनदि आनसोलनि थौथुवा गामिनि अनजालु बसुमतारिया बिथां प्रडिउसारा दाउखा बिदै बर'नि सावथुन बिथाङा स्टार्ट खालामदों गिबियाव दिनैनि 28 डिसेम्बर ना मामोनलाय नभेम्बर दायो नभेम्बर 28आव नै स्टार्ट खालामजेनदों। बे दाउखा बिदैखौ गासैखौबो स्क्रिप्टखौ लिरनाय जादों जोंहा सानजा रायजोनि सानजारि नोगोरनि प्रबिन मैथा बर'आ बिथाङानो लिरदों बिथाङानो डाइरेक्सन होगोन आरो बिथाङा रुलबो खालामगोन बिथांनो रुलबो होनाय जादों। आङो नैबे दाउखा बिदै बर'नि सावथुन मुलुगाव हांख्रायजानाय हिसाबै आं जोबोद मोजां मोनदों आरो बे दाउखा बिदैखौ गोबाङानो मोगथाङाव गमामा मा खालार नुवाखै आंबो नायनो लुबैबाबो नुफेराखै दिनैसिमबो। बेखायनो नै दिनैनिफ्राय 28 तारिख अर्थात 28 नभेम्बर खालिनिफ्राय शुटिं खालामजेननायाव आं एक्टरनि गार्जेन अर्थात गार्जेन रुलाव बिफा रुल हिसाबै आंनो होदों आरो आंनि बुरै अर्थात आंनि हिन्जावा जाबाय दांखोलोदो गुनुमुति बसुमतारी बिथांजोआ आंनि बुरै आरोखि बिसि महरै बिथाङा फाव खालामदों जे आङो जोबोद मोजां मोनदों। थांनाय बोसोराव जेरैबायदि जोङो आगर गैयै आर'नाइखौ नारानाथा फुल शुटिंखौ खालामनो हादों ओइफोरावबो जाहाथे आलो गोजोनै इसोरनि अननायाव जेबो दुखु खैफोद जायालाबासिनो सुखुआवनो खालामफुंजोबनो हागोन होननानै आसा फारिनाय थाबाय आरो लोगोसे गोबां जोंनि सावथुन मुलुगखौ नायनानै मोजां मोनग्रा एबा मोजां गाज्रिखौ सायख'गिरि सारमोनहा सायख'नानै एसेबाबो मोजां मोनगोन होननानै आसा फारिनाय थाबाय। आङो मा बुंबावगोन आं दिनैसिम 2009 आंखौ बोखोदों सावथुन मुलुगाव फैयै फैनानै दिनै 2022 अर्थात 2022 सिम बोसोर आगान सुरबाय। गोजोननाय थाबाय रायजोफोर अरायबो मोजाङै मोजां नायगोन होननानै आं गोसो फोथायनाय थाबाय। गोजोननाय थाबाय आयंनिसिम। बिदिब्ला नेक्स्ट इन्टारभिउ आरो गुबुन सासे आर्टिस्टजों नोंथांमोनजों लोगो मोनलायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। गोजोन्थों।